दा साननैसोथ' बे साननैसोआ ससियेल मिडिया बहुत दुंहाव थासारि जानानै दङ बयबो मोनथिखादों जानो हागौ लोगोफोर ससियेल मिडिया नायब्लानो बा जोंनि उदालगुरिनि सुस्मिता बसुमतारिया गुबुन हारि बा गुबुन जाथि सेंग्राजों मोजां मोनलायनानै गुवाहाटीयाव रुम भारा थायोमोन बा बेखौ बुथारखोमाबाय बा सिथारखोमाबाय बहुत भाइराल जागासिनो दा साननैसो निउसआ बहुत गिलु बालु बा दुखुबो मोनदों बेखायनो बर' सिख्लाफोर साबधान मा मेगनजों नुनानै मा गोसोजों लानानै बा गुबुन हारिखौ गोसोथोयो थाखा फैसा धोन दौलत गारि गुरा महर मोखांखौ नायनानै गोसोथोयो ने मोदोमनि सोमोन्दो लाजानानै ओमफ्राय बिनि उनाव थगायजानानै बुथारखोमा जासिगोन जोंनि बर' सेंग्राफोरानो बाथो बहुत हेन्डसाम थाखा फैसा खामायग्रा जौस्रां देरस्रां अनसुला सेंग्राफोर दङ जोंनि बर' हारिखौ गारनानै गुबुन हारिखौ गोसोथोनानै माने एसेबां आलाय सिलाय खालामजायो बेफोरबायदि जाथायाथ' दाल' नङा बहुत सिगांनिफ्रायनो जाबोगासिनो नुखा खोनाखा मोनथिखाबो गोसोथोयोब्ला बेखायनो बर' सिख्लाफोर साबधानै जानानै था बुथारजालायबाय ना बुथारजालायबाय बर' हिनजावा हारसा हौवा गोसथोनानै बुथारजालायबाय मोजांसो मोनदां बिराद मोजां मोनदां आं सिगांनिफ्राय बुंखायो बोराय हाथाय गलायलायबाबो बर'खौ ला होननानै बुंखायो आं आरो जिबायदि सिङाव हारसा हौवाफोरखौ लिंक दंबावो ना हारसा हौवा लानाय हारसा हौवाजों गोसो थोलायनाय बिसोरबो सेस बुथारजोबजानांगौ बिसोरबो मालाय हारिखौ मोजां मोनग्रा ओरैनो बर'फोरजों दुश्मनखा बेखौ मोनथिसेयावबो आरो गोदोनिफ्रायनो बर' हिनजावफोरा हारसा हौवाफोरजों गोसोथोयो बुथारजालाबायनाय नुगासिनो दङ मेगनजों नुगासिनो दं खोमाजों खोनासंगासिनो दं थेवब्लाबो मानो मोजां मोनो हारसा हौवाफोरखौ मानो मोजां मोनो मानो खोथाया जाहैबाय आं बिदि कन्ट्रोभार्सियाव हाबफेराखैबा आं बुंनोबो लुगैया हाबनोबो लुगैया खिन्थु दायो जिखौ नुदों जेनेबा फेसबुक नायबानो सुस्मिता सोरबा बिराद मोजां बुंदों सोरबाया प्रायखौनो गाज्रि बुंनायखौ नुदों आरो दे जेबो नंला जेनेबा मैया सानसेयावथ' बे ट्रल जाखाबाय जोब्बाय खिन्थु खोथाया जाहैबाय जेनेबा बे सिख्लायाथ' फेसबुकबो नायनो रोंला जेबो नायनो रोंला बे हाखर सिङाव थांखाबाय अलरेडि थ' बिनि बागै इसां गाज्रि ट्रल खालामबाय थानाया बांद्रायबायदां हेन मोनबाय आरो जेनेबा बिनि पेरेन्टसफोर दोङो जायफोरा बिमा बिफा गोथाङै दोङो बिसोरथ' सानाखैमोन बिनि फिसाजोआ गुवाहाटीयाव थांना बिदि फुथारजागोन सोरबा बेलेग जातिनि हौवासाखौ गोसोथोनानै फुथारजागोन होननानै बिसोरबो सानाखैमोन थ' बिसोरखौ साननानै एसे ट्रल खालामनायखौ खमायनायमोनबा मोजांमोन आरो एसे खमायनायमोनबा मोजांमोन कारन गोथां थानायफोरा ओरैबायदि दुखु जायो जे बुस्थुआव बिनि फिसाजोआ अलरेडि थैनानै थांखाबाय थैनानै थांनानैबो फिसाजोआ ओरैबायदि बदनाम मोनगासिनो गुबुन हारिजों थांनानैसो फुथारजादों अमुक तुमुक होननाय बुहुत गाज्रि बिदि बुंजादों आरो जोंनि बर' सिख्लाफोराबो भुल दङ जेनेबा मिथिखायो बेलेग जातिनि मानसिफोरा जेनेबा बिदि अयथासार खालामखायो अनेक होननानै कारन जोंनि बर' हौवासाफोरखौनो सोरखौबा माने खायफा दोङो जायफोरा गावनि गार्लफ्रेन्ड गावनि हिन्जावखौ रेसपेक्टखौनो होनो रोङा इसां अयथासार बाहायनायनि बिदिबो दोङो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो सोरबा दे आं गासिखौबो बुङाखै थ' बेखौ मिथिखानानैनो बेलेग जातिनि हौवासाखौ गोसोथोनानै मा खाहै जेनेबा आंखौ फुथारनाय नङा आंखौ बुनाय नङा आंखौ अयथासार खालामनाय नङा होनना मा साननानै गोसोथोयो आं बुजिना मोना जोंनि बर' सिख्लाफोरखौबो थ' खोथाया जाहैबाय बे गासिबो भुल माबा मोनसे भुलनि गेजेरावबो रिलेसनशिपाव थानाय जायो बे जाबाय खिन्थु मैयानि जुनथु जाथाय बेखौ नायनानै मैयानि सिख्लायाथ' गैखाला बे थैनानै थांखाबाय जेथिया बिनि बिमा बिफाखौ साननानैहा अननानै ट्रल खालामनायखौ खमायनाय मोनबा मोजांमोन आरो नांगौनि बारा जाबायदां हेन मोनबाय थारमाने अभार ट्रल खालामबाय अभार माने नांगौनि बारा गाज्रि कमेन्टस गाज्रि कन्टेन्ट लाबोगासिनो मानसिफोराथ' इखौ एसे खमायनाय मोनबा मोजांमोन आं बिदि बुंफेराखै आरो गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा खालामगोन फार्स्ट माने बुंनाय जाबाय आरो जेनेबा आंहा गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा खालामगोन आं बिदि कन्ट्रोभार्सिनि गेजेराव आं हाबफेराखै बारा हाबनोबो लुबैया बाखि मा बुंबावनो एसे ट्रल खालामनायखौ अननानै खमायबोला मोजां जागोनदां होननानै आं सानो आरो